Gede, dulu sih sampai. Oh, ugly, ayy, gatarlaibai ni. Mase gatarlaibai. Oh, खेबनै अबा Oh, ugly. Mase gatarबावबायसो. Mase gatarबाय. नैबे गेसाव सोगोनलै नैबे सौफ्रावनो नैबे सोगोनसै गोदानसिन थैथाबायलै मिथिबाय नोङो मैया नुखायाखै आं बेखौ सोरनो फिसा दङ थैथाबनायसो बे मानो सफैबाय बे आथिङाव दाउखुमैया बोरै मासे जानाय दिहुननायसै फिसायानोथ' बेना बिमाया नैबे नामा नैबेसो जागोन गेसाव सोगोनबो ना बैनोसै बे फिसा दंखायोना आं बेखौनो जा सोंनांगौ उनाव थारनोसैलै जानोलै बिदि थाबो जायो एसे खारलांबावबाय आरो गिनो मासे गाथारबाय थानोसै नोंहालाय बाव गखो बाव ग बाव नोंहा बाव था